40 बोसोर गाहाय फोरोंगिरि साख्रि खालामनानै आजिरा लाबाय दैजेन्द्र बसुमतारी बिथाङा कुमारीकाटानि दाउगांबारि बर' बिजों गेजेर फरायसालियाव 40 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै खामानि मावनाय दैजेन्द्र बसुमतारीखौ दिनै गाजा गोमजायै बिदाय होबाय। तामुलपुर जिल्लानि गेजेरावनो बर' बिजोंनि गंसे मख'जाथावना सोरखारि दाउगांबारि बर' बिजों गोजौ फरायसालिया। बे गोजौ फरायसालियाव गोबां खस्थ'नि गेजेरजों 40 बोसोर गोबाव सम हमनानै गाहाय फोरोंगिरि महरै गोख्रों खामानि मावबोनाय फरायसुलिफोरखौ सोरांनि थार लामाजों आवगायलांनो बोसोर होबोनाय दैजेन्द्र बसुमतारीखौ दिनै बे फरायसालिनि फोरोंगिरि हान्जा बारग' फरायसा फरायसुलिफोरा मोनसे बरायनाय बिदाय फोरबो खुंफुंनानै गाजा गोमजायै बराय आरो मान बावनानै बिदाय होनाय जायो। दैजेन्द्र बसुमतारी बिथाङा थांनाय 1986 मायथाइनिफ्रायनो गाहाय फोरोंगिरि महरै खामानि मावबोनानै फरायसाफोरखौ फोरोंबोदोंमोन, गियान होबोदोंमोन। बिथाङा 2012 मायथाइसिम भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरि महरै खामानि मावबोदोंमोनब्लाबो 2013 मायथाइनिफ्रायसो सोरखारि फरायसालि महरै गनायथि मोननो हायो। दैजेन्द्र बसुमतारी बिथांखौ दिनै बारग' फरायसाफोर, फोरोंगिरि हान्जा आरो ओनसोलनि समाज सिबियारि बिथांमोनखौ जयै लाफानानै खाम, जथा, सिफुं सुनानै फारि फारियै मोसानायजों लोगोसे आर'नाइ, बिहु फालि, फोरमान बिलाइ, मान बिलाइ, गोसोखांथि बिलाइ बायदि बायदि लानानै बरायनानै बिदाय होनाय जायो। लोगोसेनो समाज सिबियारि आरो गुबुन फरायसालियाव 1986 निफ्रायनो दङ। आं एक्चुअलि ओरैनो थाथ'दोंसोमोन फार्स्टआवनो, किन्तु उनाव एसएमसिआ आंखौनो हेडमास्टार हिसाबै 1986 निफ्रायनो माबा खालामना होयो। दा बेनिफ्राय आङो भेन्सार हिसाबै दङमोन आप टु 2000 माबासिम 12 सिम लास्ट माबासिम। बेनिफ्रायसो 2013आव प्रभिन्सियेल नङा, सरकारि भाबै जानानै प्रभिन्सियेलाइज जानानै मा जाहैबाय आङो सरकारि माबाखौ मोननो हादों। दा बेखिनियाव 1986 निफ्राय जेरैबायदि सलायदोंमोन आं बे फरायसालिखौ जोबोद खस्थ' भुगिनो गोनां जादोंमोन, जेराव जोङो गिबियाव सानै फोरोंगिरिल'मोन। आं दैजेन्द्र बसुमतारी आरो आंजों लोगोसे दंमोन प्रबिन नार्जारी होननाय दोनथिबारि गामिनिमोन। जों सानैजोंनो फार्स्टआव जों गिबि माबा खालामदोंमोन। नाथाय बिथाङाबो बोसोरसेनि उनावनो मथा मथि मा खालामनो गोनां जाबाय, पुलिस साखरि मोननानै थांनो गोनां जादों। बेनिफ्राय बेबायदिनो जोबोद दुखु जाल्लानि गेजेरजों जिहेतु गंसेल' बर' मिडियाम बे कुमारीकाटा ओनसोलाव जोङो माबानो गोनां जादों। आङो एक्सुवेलि गावनि माबाखौ मोजाङै फरायनो होननानै सानदोंमोन, गोजौ माबायाव लागै, नाथाय हास्लाबाखिसै। जि हाब्बाय फरायसालिखौ आं गारनो हायाखै आरोखि।